आं नोंखौ ओरैबायदि मोजां मोनो। दिनै आङो लोंनांगोनलै, गंसेबाबो लोंनांगोन। नङाबा आङो उन्दुलांनो हानाय नङा। ओरैबायदि मानसिखौ गोसोथोदों नोङो। ओरैबायदि एसेबां समायना, एसेबां गुफुर सिख्लाखौ नोङो मोजां मोनासै फेजेनजारै। सना, थाबिसाबो खाथिला। दा आङो फसंसारखौ बोरै मोनगोन? जेबोखौनो मोनजामारला। बेसेबा जानो लुबैखादों, दा मा जानो, न'आवबो जेबो गैया। दाखालि फुजानिफ्राय लाबोनाय मेथाइफोराबो जोबजोब्बाय। गेसबो गैयानो, बनफोरखौनो एसे बुथुमलाबायनि र'। नङाबा अखा फैबा ओंखामखौबो मोनजानाय नङा। आब'मोना थास' जानो थांनाया मोनबायना मोनाखैबा? बिफाङावनो गाखोनि र', दालाय गोरानफोर मोनगोन खोमा। बेलाय माथो खान्थालसो। माला बिदि थायखुमनानै थादो खान्थाला, नुनानै थायाखैमोन जोंफोरो। बा दाबायसेयाव खान्थाल थायदो जोंहा, दाबायसेयावथ' रावनियाबो थायाखैनालै। बा जानांगोन दिनै बेखौ। गावदोंबो राबाय खोना खान्थाला। बा दिनैसो खान्थाल मोनजासिगोन दे, भाग्य दङो। बेसेबा भाग्य गोनांखा। आब'मोननो खिन्थाहैनि र', आब'मोना बेसेबा रंजाखागोन। सनाथि आगै, नोंबो थांनो हागौमोन ना जोंफोरजों? नाङा दे आब', आं थांलाया दे, नोंसोर थांबानो जाबाय। थेवब्लाबो नों थांब्ला मोजांसिन जागौमोन आरो। रावबो जेबो बुङाथ'? बुङालै आब', आरो जुदि सोरबा सोङो होमबाना आदाया आलासि होनना खोन्थाबानो जाबाय। फिसा थां, जेबो नङा दे। ओमफ्राय मा नोंसा आदानिया दाबो जायाखै नामा, ओंखारखायाखै दाबो? जानो रनायलिंनि। आदा बा दाबो ओंखारखायाखै ना मायो, माखौ इसेबां देलायदों हिनजावफोरबायदि? जाबाय, जेबो देलायाखै आङो, नै मबाइला गाज्रि जादोंमोन, बेखौनो दांबाय थादोंमोन आङो। आंलाय देलायसोदोंसो सानदोंमोन। माखौ एसेबां देलायनो आंलाय, सेंग्रा मानसि जानानै। दसेनो ओंखारखांबाय माथो नोंलाय? औ, दसेनो जायो आंनिया। मोजाङानो दे। दा मेथाइ लाबोफा दे, सिंग्रा मोनबा सिंग्रा लाबोफा, गजा मोनबा गजा लाबोफा। मेथाइ जासुलिया? जासुलि नङा दा, साहाजों जानोबो जेबो गैया, लाबो दे। दे जागोन दे। आब' लाइमोनखौ हले समायनाथार नुदों दे। नंगौ? औ नंगौ, मोजाङै नायदे आदा, नङाबा सोरबा बोना लांबा नोंहासो हाहाकार जागोन। आं थानायावलाय सोर लांनो हागोनलै, हाया रावबो। दे होनबा थांदो फिसाफोर, मोनासिगोनबो दालाय नोंसोर थांनायावनो, हाथाय खामनायावनो गोबाव जागोन ना। थांदो फिसाफोर। जेबो नङालै मादै, मानसिफोरालाय थांलाय फैलाय खालायखायो। दे होनबालाय थाथ', थांसै जोंफोरो। दे। थौ, थारैनो जा समायना नुखादों लाइमोनखौ। थौ, थाबैनो फैगोन दे। जागोन दे, थाबैनो फैगोन। दे होनबा थाथ' नोंसोरो। दे आब'। मैथाखौ खानोसै आङो। थां होनबालाय मादै। लाइमोन आब'खौ जोंहा आदाया लाखिबाबो जासै। लाइमोन आब'खौ जोंहा आदाया लाखिबाबो जायोलै, बाजै खालायनो थाखाय। समायसिगोन। आंहासो जादनो, मालाय लाइमोन आब'निया सिरि सोरबाफोर दंखुमायो खोना? गैयाबाथ' मोजाङानो जागौमोनलै, लाखिखागौमोन आदाजों। हाननोसै आङो खान्थालखौ, नोंनो हागोन आरो ओमफ्राय हर आं हाननि। खान्थाल ल'खौनो हाननो हाया होमबा? हागोन दे होमबालाय हान आरो। सिरि माला थायखुमाना थानाय नुनायानो थायाखैमोन, नों खिन्थिना होनायखायसो दिनैसो नुबाय। आंबो नुनाय नङामोन आब', आङो थारमाने बिफां सायाव दालाय गोरानफोर दंबाय बायो खोना होननासो नायदोंमोन, ओमफ्राय बेयावसो नुदों। हिनाय अबावथ' खान्थाल थायखुमानानै दङो?
सायाव नायहर आयु नंमारगौ माथो आंलाय ओरैनो बुंनाय रखमसो मोनदोंमोन नोंसोरखौ मानो ओरैनो बुंलाबायनो आयु माथो गावबायबो खान्थाला राबाय खोना औ रानायखायनोथ' गावदों आरो लाबो आं हाननि नोंनो हानाय नङा खोना नाङा हागोन इस दे हान नोंनो हान सिरिबाय मोजां थारलै खान्थाला मा जागोन मा जाया मोनबाय थानाया मोजां बुस्थुखौनो मोनजासिगोन दे औ आयु थिगसे जाखागोन आंथ' फानलु संख्रि लालालासो जालायगोन आङो लाइमोन आब'आसो बेसेबा मोजां मोनोमोन खान्थाल गोथां जानो औलै आब' दा लाइमोन आब'आ न'आव थानाय मोनबा खान्थालखौ हैनो हागौमोन ना औलै फनबो खालायथाराखै न' आब' लाइमोन आब'आ ओहो खालायाखै आं हरबाबो माथो रिसिभखौनो खालायनो नागिरा मा जाखौथाय मानसियानो माबा मानसिखौनो सोलायनाय मोनबाय आङो लांनोसै खान्थालखौ दानहैनोसै आङो खान्थालखौ दानो जागोन आङो थौ होनबा जाहैनोसै थौ बा दा बायसेयाव खान्थाल बा मानसिफोरा नुबा लुबैलायगोन बियो लुबैगोनथ' मानसिफोरा आरो जोब्बासो जानो लुबैयोना ओं ओरैनोबा खान्थालखौ एभेलेबेल थाबा जानो नागिरा लांनोसैलै आंहा थिखांनो हागोन आरो नोङो लाबो आं लानि नाङा आं लागोन आं थिखांनो हाखागौबो जानो लुबैसोबाय आङो आब' थां सिखाखौ लायदो थां दाननोसै लायनि सिखा गिदिरखौ लाबो दे फिसाजों हानाय नङा मोनथिगौ दे लायनि माखार जाखांनानै आंबो थास' बेदर जावबावनो थांनांगोन आब' आंबो थांगोन दे थास' बेदर जावनो जागोन दे थांनो हागोन लायनि सिखाखौ बा साबफाथार आब' बे खान्थालखौ फाननो लांनांगौ 100सो मोनखागोन खोना न' ओं मोनगोन खोना दाथ' रावनाबो खान्थालानो गैला खोना जोंहानाल'सो दङ न' दा खान्थाल बेगरखौ बिदानल' लाखिनांगोन दै मोजाङै लाखिनांगोन जोथोनै नोंसोरनि गामिया अबेयालागै बै लामाखौ नुहुरदोंना बै लामायालागै जोंफोरनि गामिया माथो गिदिर साबानो गामिया जोंफोर गामिया आरो फिसाथारमोनलै बारा गेदेर नङामोन नंगौ नामा औ बा आबौ अबावलै आबौसो माथो नै आबौ सगाव एसे थांना फैनि एसे हाथाय खालायना फैनि माथो जरा बिहामजो लाबोबाय नामायोब्रा आबौ बिहामजो नङालै आबौ आलासिसो जायो नंगौना नङालै आबौ आंखौ थगायाखैथ' नङा आबौ आङो आलासिसो जायो आलासिसो जामारो होनबा आंलाय सानदोंमोन बिहामजोफोरसो नामा नङालै आबौ नोंहालाय मालाथो बिहामजो लाबोगोन आबौ लाबोदो साननैसो दाना लाबोसिगोन र' आबौ फैनाय नङा जांलै आबौ आंजों सोर फैनो आंजोंलाय मानो फैया जानो फैगोन दे आलासियालाय मालाथ' फैयामोन आबौ साननैसो जाबाय दे आबौ ओमफ्राय आबौ नोंहालाय खौरांफोरा मा रखम दङ दे आबौ बोराय मानसि माथो बुंबावनो ओमफ्राय बुरैयालाय माथो खौरां आबौ दङ दे बुरैयाबो मोजाङैनो दंथ'यो दे होमबा आबौ थांसै आङो दे आबौ मोजाङै थां जागोन दे बोराय आं फैयाबाबो जागौमोनलै जंखाय जाबायसो नोंजों जेबो नङा दे आंखौ माबा लाजिनो ओंखारो बिदि जंखायबा माखौ लाजिबायनो लाजिनाङा जेबो गावनिनो गामि सानना ला थेवब्लाबो माबा लाजियोलै आङो लाजिनाङा दे जेबो नङा थांसै आंनि गोसोआदि बेसेबा मोजां मोनदों नोंजों जंखाय जानायखाय